आमाय आनै न'आव सफैबायहाय बिराद गोबावनि उनाव बुरिगङायावहाय जि मोजां मोजां फान्थाव फिथाइ थायनानै दङ ओमफ्राय खामसालियावनो मालाय जि मोजां ओमफ्राय नै माइ थिखांगासिनो दाबो मारा होखाङा आमाय नोंस्रा दाबो गैया आमाय मा संदों बेयावलाय बारा सासेया गाबखावजोब्बाय जि स्रां स्रां जाबाय माथो जायगाफोरा ना बेयावहाय दाना आरो रानि फिसायालाय बोरो नायनो फैलां ओइ नाखौ आबैया दंना बेयाव ना नायनोसै हां आयो हो आबैमोन ना सारगासिनो दं बेखौ एसे नायनोसै ना हमनायखौ नायनोसै आङो अ बिराद ना मोनो बिसिनिथिंजाय नै ना गोरानाबो नायलाय आयो जि बुरजा फोरानबाय दा लांनांसिगोन बिनानै र' ओइ हमबावदों र' नायनां ओमफ्राय बोथोराबो दिनै जि मोजां जादोंना बोथोरा एकदमबारे दोमैलु सान्दुङानो गैया आरो गुसु बिसिनिथिं दाबो माइ मारा होखाङाखै फै थांनोबा रानि थांनोबा फै आबैजों ना हमनायखौ नायनो फै बेखौ होनो कार्बि आंलंनि बुरिगङा गामि होननायखाय जि मोजां जानानै दं नै बोथोरा आयै नायना जायगाफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना हो ना हमसोदों नायनोसै आं ओंखायनोथ' फै आयंसोबाव फै बिनानाव उन्दैनिफ्राय हाबा जालाजोब्बाय बिमायं जालाजोब्बाय फैदो आयं फै ओमफ्राय जोंसो आयं होनो दाना हाबा आयं जाबावबाय उल्टा आयंनि फै ना हमनाय नायनि आयंफ्रा आयं थैखागोनसोहाय नायनोसै जोंहा ना बुरजा आयौ गुसुथार बोथोरा ना दिनै दाबो मारा होखाङा इसिनिथिंबो ट्रेक्टरजों मारा खोमा इसिनिथिंजाय दाबो जोबा जि बुरजाथार ना माइफोरानो ओंखायनो नुबाय फिसा गोनांफोरजों बेरायजाया होनबाय इसे गाबो थांफिननो गाबो ओइ आजा फै ना हमना नायनोसै फै नायलाय गुसुथार बोथोराबो ओमफ्राय सुइटार गानबावलायाखै जोङो ना स्रां स्रांनो ओइ नै ना हमग्राफोरा आमाय बेसे बुरजा मोनखो नाखौलाय मादै महिमाखौ दोननैसो नुबाय आं जि गोबावनि उनाव ओमफ्राय एफा गुसुआव बोरै हमनो हादों नोंसोरो गोजाङा आइयो दासो ना दहायनो आइयो ना सिंगि गावजानायखौ दासो सफैबाय दे बुरजा हमथार ओमफ्राय हमखांजोब्बाय नामा दंबावो ए 80 केजि अ माय गड बायनानै आयौ माथो बुरजाथार नै इयावबो नै आयौ इ दोआव गिदिर बुरजाथार खिन्थु मबाइलावसो फिसा एसे माबा नुबोदों ओमफ्राय बिथिंजाय रानि आयं नै सिंगियाबो अ माय गड नै बे मासेखौ जों सावना जानोसै दा बाथोन ना सल ओइयै सल ना मोनदों आमाय मोननानै मालाय जि गिदिर इयावबो नै जि बुरजा नै इयावबो बाल्थिं गेजेरसो दं इयावबो बाल्थिं गेजेरसो बा फानहरबावबायसोनो नै 20 केजि फानो नै हाब खांख्राइनि फेभरेटआ बेनोहाय सयथिबो दिनै मोजां दिनावनो आलासि जानो फैदोंमोन जोंहा दै आबै आयै नों ना सायदों नों सायनो हायो आरो दा नै फिथिख्रिया खाददासेखा बेबो नै आबैयाबो दंफैयो नै अयथासार 20 केजि फानहरबाय दा होमबालाय ओमफ्राय बेयावनो मोनजोबदों ओइ ओमफ्राय थाब फैयाखिसैना जोङो बै जोंसारखौ नेनानै लस जाबाय जि ना मोनखायो हा ओमफ्राय
मोनाखसै ओइयाव हाबबाय खोमा बहाबा देन्जार नाफामसो देनो ना फानजोबनोसो ना जानोसो हाबाय आरो जों एरफैबावबाय खांख्राइखौसो जागोन दा नै मादै मैमाया दे बासिदो दे आबै दे औ देनां नायनांगौ ना नोंसोरखौ ओं जि बुरजाखा फिथिख्रियानो नै बे जाया टेम्पुजों थांफाफिननो मोनैनि अयथासार गाबबावबाय बैलाय तेलेगुआ ओइ नै नानानो ना आजा नों गिदों मादै अबेयाव सलना दोन्दों होनदों अबेयाव सलना दोन्दों होनदों नों माला फैदों बेयाव ना हमनो फैखादों अबे सेन्टेक्सआव दोनैखो गिदिरथार इसानाव गिदिरथार नै आजाया देरलाजोबबावबायहाय औ देरलाजोबबावबाय बिनानावफ्रा फिसा खांजोब्बाय बिमायं जाबावबाय जारलासो गोजा फैदा आयंफोर फैदा होनाय गारिया होनाय जानो ओमफ्राय माबाया माला हाबा जाखो निरिखाया मा नामलाय निरिखाया हायो नुफैनानै आंहा निरिखाखौ गिबावबाय ओमफ्राय नायलाय बे मालाबानो बिदि देरबाय ओमफ्राय हासार जादों आरो आङो हासार जादों जाबावोहाय र' बिसाना सल बे ओमफ्राय न'आ आमाय मन्थुनि ना सोरनि हा बै थैबाय नै जि गिदिर मोनदों नै नाया सलनाया बै बेलथायबाय नै बेयो नै देन्जार ना मोनहाय बुरगङायाव ना सयथिबो सलनाफोरा गिदिरथार नै बारख्लाजोंसो मबाइलाव एसे फिसा नुबावोसो खिन्थु बे देन्जार गिदिर नै बेफोरो देन्जार गिदिर खानाय एकदम गिदिरखा आरो दा हायाव दोननानै साफायो दा मासे लांगोनहाय गैया जाजोबनांगौ थालाङालाय आया हर थानानै जाजोबनांगौसो जाबाय बेखौ हरसेयाव जाजोबनांगौबा खम जागोनहाय अखासो हासिगोन आरो बेखौ दोनबावनोसै दैखौ एसे साफा खालामनानै दोन नङाबा जानाय नङा ना दैखौ साफा खालाम बेलथायबाय ओंखायनोथ' होनदां आं बिदिखौ एसे गुवार थाजा दोननांगौ मासे बेलथायबाय नै बोथोरा एकदम अखा हाहां दिनै स्र' बोरैबा क्लियार आयौ नै सासे लाबोबावबाय नाखौ बेलथायबाय मासे आमाय ओइ नै सला मासे गिदिर दंबावो आरो खर' गिदिरा जा गिदिर रियेलाव बोथोरा दे नोंसोर सोबाय था मादै आंखौ लेंहरबाय दे ना सोदों मालाय दाहाय मोनलांबानो जाबायहाय जों एसे नाखौहाय जि हमखादों जि मोनखादोंना आरो बुरगङायाव माने ओरै देरनानै दैया जमा जाफैयोना ओमफ्राय नाफोरा ओरैबायदि जमा जानानै थायो बेयाव ओमफ्राय बिराद ना मोनो आरो ना हमनाय टाइमाव जि गोबाव जाबायमोन नालाय फैया मादैमोनखौ लोगो मोनफैलाजोब्बाय फैदा आबै फैदो गोजांसिगोन नोङो फैदो ओइ नै बोथोरा आबै बुरिया नै बेसोर आयै हाया फैदा जाबाय मेल्ला ना जाख'नो हाला ओं जों दा साहा लोंनोसै थांफिनगोन जोङो दा दसे उनावहाय ओंखाम जानानै साहा लोंनानै थांफिनगोन जों दिनै बिराद मोजां दिनाव फैनो रोंदोंथ' ना हमनाय बोथोराव ना आयं बोथोरा देन्जार जाबायहाय बोथोरा नै बिदिनो जुमाय मावो पाइप ए हांसोबो हाब दिनै हांसोबो मोनजानोसै आमाय बुरियाहाय सयथि जाखाव जायै मथि जाजोबबावबाय आंहा अरजाया देरिबाबो अरजाया आमाय ओरैनो हरदो रा एसे
आंसो गोदादों आमाया जानोसैलाय जों जाखावनोसै गामि आरो नै जुमाय गोरानबो मोनगोन आमाइमोननाव लोंसै दा नै मालपवा मुरि लाड्डु थावनि फिथा गाइखेर मोसौ गाइखेर दा दिनै अखाबो हाबायहाय फ्रि फ्रि नै माबा जों फैनायावसो अखा हाबाय जि गुसुनो आमाया दाबो गोदायाखै नै सावबाय सावनानै दासो गोदानो नागिरदों नै जिगाबजों चलो लागाव खामब्रेंगाया नै जि फिथाइ थायदों आयै नै ख्रि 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 बाथ' जाजोबलांनो दासो फिसा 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 नै मा जालु खामब्रेंगाया देन्जार दं नै लस जाजोबो ना ओरैनो जाया माया नै ओइथिंथ' नायदो नै फिथाइया हाबाब गसाय ख्रि ख्रिखा ओइहाय जों आलासि जानो फैनायावनो अखासो हाबाय आयै द्राम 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 बावबाय नै आसुरित नाखौ सारखांबायमोन होनोबा ना मने हाय नै आयं आलासि जानो फैग्राया गुसु गुसु माबायदि मोनदों जिबायदि मोजां मोनदों जों दिनै जों आलासि जानो फैनायाव अखा हाबाय माने गुदुं गुदुं संनायखौ मोनजासिगोनानैमोन जों जाग्राल' आरोना ओमफ्राय जि मोजां मोनथारदों आरो जोङो गुदुं गुदुं ओमफ्राय मादै महिमा नों थांग्रोनोसै मा होनो ज' जानोसै रा ओंखामखौ ना रानदों ना रानदों आंनोबो बै गोरि मासेखौ भाग मोनबानो जाबाय आमाय सावना जाहैनो थांनो होनदों सोखाथारनोसै आरो थांनो होनदों नामा होनदां ना खावैबो दं माथो हनै फिसानो दोनथ'दो दायला ना जा जि थायदों बिसोरनाव गरसिया नै गरसिया जे थायदोंहाय आयौ नायाबो ओमफ्राय बेयाव जि मोजां रानखागोन आरो ना बेयावनो नाया ओमफ्राय बेयाव मा संदोंमोन आं नाखौनो संदों हा जाखावनोसै दे गोथाव गोथाव दैजों रुदों ओंखायनोथ' गोथावनो माइब्रा बिदिल' मोननांसिगौ जालाय दा डायलगा संदोल' जानोसैल' जायाखै ज' जानोसै ना बेलेगखौ मोनदामोन आं खांख्राइखौ माब्रैसो मोनबानो जागोनहाय खांख्राइखौ बिराद गोथाव मोनो आं फेभरेटथार आंनि खांख्राइखौ मोनमारदोंहाय खांख्राइखौ ना जासिगोन दे मासे मासे बाथोन ख्रेब नों बिदियाव खाथेनानै लांनो हायो नामा खांख्राइखौ सोरबा हायो एसे गिदिर प्लास्टिक लायाबा नोङो मुरि लादु लाबोनाय बयामखौनो लायजारो इयावनो सोनोसै सोखानोसै होनबा लायखानोसां ना खांख्राइखौ लांथारनांगौ आरो बयामखौ लायनोसै आंहा खांख्राइखौ नङा बै मुरि लादु लाबोनाय बयामा आयं बेयाव लांसै एस मुरि लादु लाना लांसै टिक्लि नै सोदो जोंना खांख्राइ आबै बेयाव खांख्राइखौ सो एसे गिदिर गिदिरखौ सो आबै इखौ सो गोमो गोमो गिदिर गिदिरखौ नोंसिनियाव जोंहाय खांख्राइ मोना खांख्राइ मोना बुरिया खांख्राइखौ जायो गोथावखौ मोना गोथावथार मोनखायो आंहा खांख्राइ होनबाथाय जेबो नांखाया गिदिरखौ हानहरनो हायाखैबा जायोथ' मोनजाया नोंसिना मालाय नै आबै नै अरजाबासो लागाव एरखाव गामिनि माथो बेलाय एरखाव बेफोर जाबाय लकेल फ्रेस नै दे हमदो आजा इलाय बेखौ सोबाय गिदिर मानसिखौ रुना अरजाबा खेबजाबा आसिया मख'नानै बोरायरायखौ ओइयाव थुफ्लंना होनसै माब्रै माबा सोबावदो दे जासिगोन दाय लाबावनो जासिगोन आरो सरनाबो लांबावगोन नोंस्रा इसोर मानो बिदि होनबा जोंहा जानांगौ आं माब्रै माबा मोनबानो
बारा नाङा इलायखै लांजोब थिंखौनो लां आदै खेबाय फै माने दिनै हम फिसा फिसाया हाबोथ' लाइ सोनां जाबायहाय आनै जायो एसे आरो सो हमजाबनानै सोनो हायो जाबाय आबै जाबाय गिदिर हाबलाबाय फिसायानो सोदो दसेल'आलाय एसे गुरुंमारि गुरुंमारि जायो र' आं फलंगोन र' एसे थुफ्लुंना लांनोसै नै बयामा भर्तिबा थैनो हागौ ना खांख्राया इयाव मोनसे इदि थुफ्लुंनानैसै इखौ थुफ्लुंबाबो जायो दे होमबालाय बे मुख्राखौ थुफ्लुंनांला दे बेयावनो थुफ्लुंनांगौ दे बेयाव गिदिर खांख्रायावसो गुङाव नांहैथोंसै खांख्राया मोजांसो इदि न'खौ नागिरना मोनला दाबायदियाव खथ्थ' बेफोर जाबाय बेफोर जाबाय बर'नि नेरसोन खथ्थ' मोजां मोनो आङो होमबाबो नाखौ बिराद मोनो नामा आनै बिदि न'खौ नागिरना मोना दानि जुगावहाय माबायावसो माइ ओंखारहांबासो जोंनाव थांनांगौ ना नायनो दाबोर गिदिरजों दाबोरसे एबार लांफैगोनहाय फैगोन नायं एबार ना हमफैगोन दै बानायाव जों थिंसां माबायाव बै माइ ओंखारहांबा ना औ ओंखारगोन आं न'आव थांगोन दाहाय मोनाबाबो थुफ्लुंबाय जोंहा नै थुफ्लुंहा मैया फैदों होनदों नामा औ आयंमोननिफ्रायनो लांगोन आं दा नोंसोर सोल' बार हाबबायबो थैनाय नंलाना इयाव थुफ्लुंबावदो दे आनै बेयाव जाहानाव थांनांला जाहा माबा बावसिबाय नांलानो बेखौ नांनायला बेनो जाबाय दे होमबा एबार थैलाथ' इयाव सोहरलाय इयाव आनै थर' जानोसै जोंबो थांनांगौ ना आलासिनो दाबो ओंखाम होआ जाबायहाय जाबाय मारिदो आयौ एसे दिला मोजांसो दे एसे दिलाया माबायाव मटराव थुफ्लुंजोब्बायहाय नै आबै जाबाय थुफ्लुंजोब्बाय नै नाय आयं बिदि थुफ्लुंबाय जाबाय ना हां मोनसिगोन बे एबार दिनै खानसै आहा नै फाइनालि जों दा ओंखामखौ जानोसै नै मा ओंख्रिथाय हमनोनो हाबावला आङो बे हांसो बेदर ना बेबो ना बयल मोननै मोनसेया सबाय बिमा गरसि ओमफ्राय मैथा बाथोनबो मैथाजों आरो नाबाव नाफाम बाथोनबो दंबावो ओमफ्राय नैबेबो ना आयं जादो बिराद गोथाव फैदा आयं फैदा नै मेन्दायाबो जागासिनो मादै जादो मने नाफाम बाथोनबो दंबावोसोनो भिडिअ लादो आमाइमोनखौ गासिबो आसिया मालाय गोलाव गोलावथार नै जि मोजां जागोन आखाया गोलाव गोलावनो कुलु जानि फिसा नाया मा लाखिजोबबाय गारि सोयोलै दानि फैनाया खांख्राय नों माला फैदों आमाइ नों माला फैदों हारसिङै बाजायोल' बियो नै मने जिम जाफांबाय बा मालाय जारुआ आं नायनांगौ आं बिदिसोमोन ना राने ओंखाम जाखांबाय जादों थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै उन्दै बेबि गोदान मोनदों जोंहा माने बिनानावा नै हेमानिया ओमफ्राय बेखौ नायनोसै खैदिन जाखो बेयो मा सप्तासे 1 विक जाबाय आरो रानिया न'गआव हाबा जादों न'आव दंफैयो दा बेखौनो नायथावथाव बेरायफैदों गासिबो फेमिलि ओरैबादि न'नि गोजायानो अमा मासे सिथारबाबो थोखानाय नङा माने ओरैबादि बुरजा फेमिलि आनैयाबो फैबाय हनै जिरायनानै जिराय आबै सना जोंनाव माला थांगोन नोङो लांफैगोन र' नोंखौ गारिजों दे र' थांसै जों दा थांनो ओंखारबाय गासिबो ओंखाम जाखांबाय गासिबो आनैमोनबो लोगो हमफैबाय आमाया गासिबो फैदों आमाय भिडिअ खालामलायबाय आं दिनै थांसै थादो ओइलाय सासेया ओइ
강철 자 오, 갑자기 하고 그래. 응, 하루 다 말이야. 오, 네. 야나고데. 꿀 잡아야 하는 거네. 이거 처음 나네. 꿀. 저요. Abang Iqbal. Abang. 응. Abang. 하루 다 보다. 이거 쿨인 봐야는. 화장실. 다들 해보자. 다들. 아, 줄래 줄래. 다들 해봐. 내가 무슨 아예. 다들. 아이러라 마이. 라서 스위트. 다들 해봐 다들. 그야 라오고 상한 싫어 하면 이야 아버지 칼에 부술래 아버지야 유. 저 뭐더니 아버지야. 지금가 능내는 거 부재를 가란가 만들 차 마 Oi, ai. 응 Oi.